लास्टआव बिसोरो बर' बिमाजों हासिब लाना होसोजानायनि अनगा जेबो गैया। हाग्रामानि समाव एनडिपि साजायनानै बेसेबां बर' बिमाखौ जिनाहारि खालामदोंमोन। हाग्रामानि न'मा न'आव गियानि मानसिनि थावनि गैया। हाग्रामानि फावसालिया केरेक्टार, जायनि जाहोनाव बिनि सात्रफ्राबो फावसालिया जाजोब्बाय। बर' समाजजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय जोंनि आदिबासि, सानथालि, राजबंसि, सुत्रधर, नेपालि, मुसलमान गासैबो जाति जनगोष्ठि मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा सोलायनाय लुबैदों। हाग्रामानि बायदि बै समनि गोसोम राज आरो फावसालिया केरेक्टारजों खुंजानाय समाजनि सिङाव बा राजखान्थिनि सिङाव थानो लुबैया। जोङो गुन्दा नङा हाग्रामामोननि समनि बायदि हाग्रामामोननि समाव गुन्दा राज जादोंमोन। हाग्रामा महिलारिनि फावसावलिया आखुनि थाखायनो बिथांनि फरायसाफोराबो फावसावलिया जाजोब्बाय। जायनि मावनाय दांनाया जेबो स्ट्रेटेजि गैया आरो थिरांथा गैया, बेबादि सुबुंखौ फावसावलिया बुङो। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। रनजित बसुमतारिया बुंबावदों, 21 जौथाइयाव बर' समाज, आदिबासिफोरजों लोगोसे गासिबो जनगोष्ठीनि सुबुंफोरा सोलायनायखौ लुबैदों। हाग्रामा महिलारिनि बै समनि जेंना गोनां खुंथाय खुंनाय आरो फावसावलिया आखुजों खुंजानाय खुंथायजों बिसोरो थाफानो लुबैलिया। हाग्रामा महिलारिनि बै समनि जेंना गोनां खुंथाय खुंनाय आरो फावसावलिया आखुजों खुंजानाय खुंथायजों बिसोरो थाफानो लुबैयाखै। हाग्रामा महिलारिनि खुंथाय खुंनाय समाव दाय गैयै सुबुंफोरखौ एनडिएफबि साजायनानै जिउ खहा खालामदोंमोन, थैनि दैबाना बोहैदोंमोन। बर' अनाबर' राजखान्थिनि थाखाय फारागथि लाबोनानै बड'लेण्डआव असान्थि लाबोदोंमोन होननानै बुंबावदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। हाग्रामानि फावसालिया केरेक्टार, जायनि जाहोनाव बिनि सात्रफ्राबो फावसालिया जाजोब्बाय। नोंथांमोना नुखादों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंबो नुगासिनो दं। बिथांमोना माबा आलु गेसाव नागिरनाय, माबा माबि नागिरनाय दखान जोङो नुनो मोनदों। माबायावहाय अमा दखानावहाय खर' गोदना खोमा दानस'नानै लास्ट आसुगुर थानायफोरखौ नागिरनाय, बेफोर रावफोरखौ मैया बेंटलावबो मैयाना दाखालि बेरायनायखौ नुदों। जेखियानो जायाथों, फावसालिया होनोबा मा जायो? जायनि रावफ्रा वेट गैया, जायनि मावनाय दांनायफ्रा स्टेडि गैया बा थिरां नङा, बेफोरबायदि मानसिखौ फावसालिया होनो। हाग्रामाया गावनो फावसालिया आरो बिनि सात्रफ्राबो फावसालिया गोजा। गतिके दिनैनि 21st सेन्चुरियाव बर' समाजजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय जोंनि आदिबासि, सानथालि, राजबंसि, सुत्रधर, नेपालि, मुसलमान गासैबो जाति जनगोष्ठि मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा सोलायनाय लुबैदों। हाग्रामानि बायदि बै समनि गोसोम राज आरो फावसालिया केरेक्टारजों खुंजानाय समाजनि सिङाव बा राजखान्थिनि सिङाव थानो लुबैयाखै। ओंखायनो ज' जाजाय बयबो ओंखारबोदों आरो दिनै इउपिपिएल जयन होथ्र'नो हायै अबस्था जादों। दिनै 12 जन जादों। मोनसे दसे उनाव मोनसे गामि कमप्लिटलि हुलु हुला इउपिपिएलनिफ्राय जयन जागोन। आरो बिदिनो गोबां दं, अजस्र। दिनै आं बहाय लादों, जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव आलदा आलदा इनसार्ज होना दोनदों। आं दा आस्राबारि प्राइमारियाव हाबगासिनो दङ। आस्राबारि प्राइमारिखौ आं दिनै नायगासिनो दं। गुबुन प्राइमारियाव बिदिनो नोंथांमोनासो मिडियासो रानख'नो हायाखै। दिनै मोनफ्रोमबो प्राइमारियाव दा जोंना जयनिं जागासिनो। बिपिएलनि सासे दैदेनगिरिया जितेन मुसाहारि रनजित बसुमतारिया चिरांनिबो गुबुन जायगायावहाय बिपिएफ फैयोब्ला मिटिं खालाम मोना होननानै नोंथांखौ दम होना दोनदों होनना बुङो। जाम्बानि खिबुआव थाम्फै बानाय रावसो बियो। गतिके जोङो गुन्दा नङा हाग्रामामोननि समनि बायदि हाग्रामामोननि समाव गुन्दा राज जादोंमोन, बेखौनो सानदों नामा? जों गुन्दा खालामा, माने एदावगौबा खालामदों खोमा। जोङो एदावानो, लास्टआव बिसोरो बर' बिमाजों हासिब लाना होसोजानायनि अनगा जेबो गैया। सार, हाग्रामा महिलारिया सानफ्रोमबो गले गले गिदिंबाय थानानै सन्दन ब्रह्म बिथांखौ सिगांहाय एबसुनि माबायावहाय जौ लोंनानै अन्थाइ खुबैग्रामोन, दायो बिथाङा बिदिनो माबोरै एबसुआवनो मिलायना थाहैफिननो हाखो बेफोरबायदि बाथ्रा बुङो। इसु हाग्रामाहा इसु गैला। बेफोरबायदिखौ बुङोब्ला हाग्रामानि समाव एनडिपि साजायनानै बेसेबां बर' बिमाखौ जिनाहारि खालामदोंमोन, एनडिपि साजायनानै बेसेबां दाय गैयै सुबुंफोरखौ
जिउ खहा खालामदोंमोन, थैनि बाना बोहैहोदोंमोन, बर' राजखान्थिनि थाखाय डिफारेन्स लाबोनानै बर'लेण्डआव असान्थि लाबोदोंमोन। बेफोरखौ जों गोबां बुंनो हायो। जोंना मानव गेदेर चन्दन ब्रह्म बिथां, जाय बिथाङा दिनै मानव गेदेर चिफ BTC-नि चिफ प्रमद बर' बिथांनि बोसोनगिरि एडभाइजार गभर्नमेन्टनि, बेखौ मेगन सानानै हाग्रामाया गाव हयथ' बायदिसिना बखिदों जानो हागौ। मानो होनोब्ला हाग्रामानि न'आव गियानि मानसिनि थावनि गैया। अगियानि मानसिफोरासो हाग्रामानि न'आव ओंखाम मोनजायो, गियानि मानसिया मोनजाया। मानोना हाग्रामानि न'आव दैनि जायगायाव जौ होयोब्ला बे जायगायाव बोरै गियानि मानसिया हाबनो? गतिके गियानि मानसिफ्रा गासैबो BPF दोलोनिफ्राय UPP दोलोआव फैगासिनो दङ। बेखौ सहायनो हायिनि थाखाय जोंनि बिथां मानव गेदेर प्रमद बर' सारनि, चिफ सारनि एडभाइजार, गभर्नमेन्टनि एडभाइजार चन्दन ब्रह्म बिथांखौ हयथ' बखिदों जानो हागौ।